गिबियावनो इसोरनि मुंखौ लाग्रोबाय। आर'नाइ रादाबगिरि आरो लोगोसे बे आर'नाइ रादाबखौ नायग्रा आइमोन आफामोन दिनै गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय जोंनि ककिला प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादा दिनै खुङै बोसोरफ्रोमबो अधिवेशन खुंनानै दिनै 11थि अधिवेशन जाबाय। बे अधिवेशनखौ जोङो नैबे बनर गामिनि गोथार ब्रह्म मन्दिरावनो दिनै खुंनो लानाय जादों। दा बेबादिनो जोङो हाबाफारिखौ बोसोरसेयाव गामि दरसेनि मन्दिर बा बोसोरसे गुबुनाव जोङो खुंनाय जायो। मानो होनोब्ला गामियाव माखासे बोराय बेन्थ थायो बा मिटिंफ्राव बा धोरोमनि मेलफ्राव थाङिबो दङ। बेनिखायनो जोङो गुबुन बोसोरफा मोनफा गामियाव जोङो खुंनाय जायो। बे खुंनायाव जोङो दिनै खोब गोजोननाय मोनदों। गोबां आइमोन आफामोना फैदों। बे प्राइमारियाव मात्र 13 गं गामिल' दङ। बे 13 गं गामियाव आइजो आफाद, गागि आफाद, लाइमोन आफाद आरो अधिष्ठाता आफाद बे मोनब्रै आफादा दिनै जयैनो माखासे हाबाफारि लानानै जेरै गिबियावनो जों मुलुग मोजांनि थाखाय जयग' होबाय। नैथियाव जोङो बे ब्रह्म धोरोमनिनो फिरफिलाखौ जोङो बिर होबाय। थामथियाव जोङो बे आफादाव जोंनि थाखा फैसाफ्रा माबोरै जाना दं बेफोरखौ अडिटरफोरा थख' रग' जेबो खेलिमेलि गैयालासिनो अडिटर बाबामोना अडिटखौ होबाय। आरो दा नै सानथौ बिजिरनाय जागासिनो दं। सानाबो बारा गैला, बेनिखायनो दिनै दा नैबे बुंगासिनो दं दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जोंहा सबायसि गयारि आइया आरो बिनि उनाव दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां रमिला बर' आइयाबो माखासे बिबुंथि लाखिगोन। बिनि उनाव जोङो माखासे आबावनानै दिनैनि हाबाखौ जोङो फोजोबनाय जासिगोन आरो थांखि नाजावनायबो दङ। दायो जोङो नुनो मोनदों जे दायो माखासे लाइमोनफोरा धोरोमनि फारसे फैयालासिनो गुबुन बिथिं एबा निसा फेग्रा मुवा लानायाव बांसिन गोसो होदों। बेफोरनि सायाव मा बुंनो सानो? आइमोन आफामोन बेखौ जोङो गासिबो थानाय मानि गारजेन आफामोन आइमोना खोब नोजोर होनांगोन। गावनि फिसाफोरखौ जोङो स्कुलाव थांदों बा बबेबा टाउन सहराव थांदों बा कलेजाव थांदों होननानैल' जोङो लामा नायबा जानाय नङा। बे थांनायनि स्कुलाव थांनाय बा कलेजाव थांनायनि अनगायैबो गुबुन टाइमफ्राव जोङो फिसाफोरखौ खोब नोजोर होनांगोन। जोङो बबेयाव थांदों बबेयाव मादों बेखौ जोङो उदिस लानांगोन। अब्लासो जोङो फिसाफोरखौ हमथानो हागोन बा बे खामानिनिफ्राय जोङो गोजानाव दोननो हागोन। नङाब्ला आइमोन आफामोना जोङो साननायल' जागोन। माने गथ' गथायानो जोंनि गथ' गथाय फिसा फिसौआनो जोंनि इयुन होननानै जों बुंजायो। बे इयुननि मोजांखौ लुगैदोंबा जों गथ' गथायफोरखौ फिसाफोरखौ जोङो मोजां हाबाफारियाव गायसननानै बा मोजां हाबाफारिजों दिन्थिनानै जोङो गोजौ हाबाफारियाव लांफानांगोन। अब्लासो जोङो जोंनि इयुननि जिथुनाखि जों आसा खालामदों फिसाफोरनि सायाव बा समाजनि सायाव बा हारिनि सायाव बेफोर गासिबो जाफुंसार जागोन। नङाब्ला जोङो जुदि बिमा बिफाया आवसारि जायोब्ला फिसाफ्रा जुदि बेफोरबादिनो निसा बुस्थुजों बा निसा जिरादजों नांजाबनानै थायोब्ला गासिबो जोंनि साननायफ्रा फेलें जागोन होननानै आं सानो। बेनिखायनो आइमोन आफामोननिसिम आंनिफ्राय खावलायनाय जाहाथे जोङो फिसाफोरखौ मोजां नोजोर होनांगौ, मोजां गियान होनांगौ, धोरोम गियान होनांगौ। बेखौनो आङो आइमोन आफामोननिसिम
खावलायदों। दा माखासे लाइमोनफ्राथ' नै जोंजोंनो दंफाजोबो आरो माखासे लाइमोनफ्रा माने धोरोम होनोब्ला गोजानाव थानो नागिरो। बेखौ गासिबो जोंनि गारजेनफ्रानो बे धोरोमजों फोनांजाबनो थाखाय बयबो बिमा बिफाया नाजानांगोन आरोखि। आङो गोबां बाथ्रा बुंनो सानासै, बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। औ गिबियावनो खुलुमनाय जासिबाय आर'नाइ रादाब आरो इउनाइटेड निउसनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम, आरो बे खौरांखौ नायगिरि साफ्रोमबो लाइमोन आफादनिसिम आंनि बे गोदान बोसोर फैबाय थानाय इंराजि मायथाइनि थाखाय गाहाम हामलायनाय आरो अननाय खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दा दिनै जोङो नैबे गहपुर आन्सलिकनि सिङावनो थानाय ककिला प्राइमारि आफाद होननाय मोनसे जा धोरोम आफाद दङ, बे धोरोम आफादा दिनै खुंबोयै 11थियाव सफैबाय। 11थि जोङो खुंनाय दिनै सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो थांनाय समफ्रावबो माखासे हाबाफारि लानानै खुंबाय थानाय जादों आरो इयुनावबो खुंलांबाय थागोन जोङो बेखौ। बे हाबाफारियाव जोंहा माखासे थिखानाय हाबाफारि दङ, जेरैहाय दहाय जोंनि सासे प्रसारक बाबाया फोसावग्रा बाबाया फोरमायखाबाय। बेनो जाहैबाय गिबियाव जोंहा मुलुग मोजांनि थाखाय जयग'नि हाबाफारि, इसोरनि हाबाफारिखौ जोङो लानाय जायो। बेखौ जोङो फुंनि 8 रिंगायाव लानाय जादोंमोन। बेनि उननि हाबाफारियाव 9 रिंगायाव जोङो धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। बेनि उनावहाय मोनब्रै जोंनियाव दालाय आफादफोर दङ, जेरैहाय गागि आफाद, आइजो आफाद, लाइमोन आफाद आरो अधिष्ठाता आफाद। बे मोनब्रै आफादाबो बोसोरारि थाखा फैसानि सानख'नाय अडिट रिपर्टखौ लानाय जादों। बेनि उनावहाय धोरोम सान्थौ बिजिरनाय आयदाजों लानाय जादों। लोगोसेनो लाइमोनफोरनि थाखाय एक्सट्रायै 3 घन्टासो सम जोङो लाइमोन हाबाफारिखौ लाफानाय जादों। बेयावबो माखासे गोनां हाबाफारिखौ लाइमोनफ्रा सावरायनाय जाबाय दिनैनि बे अधिबेसनावनो। आरो उननि हाबाफारियाव जोङो थांखि आजावनाय दंबावो, ओमफ्राय माखासे बायदि बिथिंखौ जोङो सावरायबावनाय जागोन। दा बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे 11थि बोसोरसालिया जथुम्मायाव लानाय जादों।